Hello logofer, welcome back to my vlog. नोंथांमोनखौ आंनि vlogआव आरोबाव खनसे बरायनाय जाबाय. लोगोफोर आं नै मोब्रुं मुसुं माबा थांगासिनो माने माबायाव थांगासिनो बिफानि न'आव नोंखौ एक्टर दं माथो बेजों खैसारि जाखो नुबाय खिन्थु जों दायो माने शुटिंआव थांगासिनो दं आरोना सासे लोगोनि मा होनो बेखौ प्रडाक्शननि मा होनो शुटिं जागासिनो आरो दायो जोङो बिफानि न'आव थांगासिनो बिफानि न' माने एक्टरनि न'आव आरामथार थ' जों थांगासिनो लोगोफोर नायलांबाय थादो ना मा होनो फंबाय औ नंगौ बिदिनो जाथोंसै लोगोफोर जोङो दायो एक्टरनि न'आव सफैबाय ओमफ्राय ओरै बिराद मानसिफोर दं नै लामाखौ ब्लक बनायजोब्बाय गारथार थ' दायो नै बेवहाय पार्काराव पार्किं खालामबाय एक्टरा नै बेनो बेफोरनो केमेरामेन थ' लोगोफोर माखासेखौ मिस खालामबावबायसो नै माखासे सर्ट दंबावोमोन दा बेवहाय नै फोरोंगासिनो खोमा आंथ' गुदि बिजौ मिथिफैयासै ओमफ्राय नैबे जाबाय जोंनि करिय'ग्राफार ना मा होनो करिय'ग्राफार ना डाइरेक्टर होनो बे फोरोंगासिनो दायो बैखौ गामसा गाननायखौ थ' लोगोफोर बेवहाय जागासिनो शुटिंआ जोबसिगोनानो खोमा बिसिनि रल माने बे मोनसे टेकआ आरोना जोबसिगोन बारा मोजांबो मिथिया नायदो एक्टिंफोरखौ माबायदि जायो थांबाय 20 minutes later. दायो बेयाव जोबथ'बाय दायो बेलेग लकेसनाव थांसिगोन जोङो बेलेग एक्टरा बेनो जोंहा थ' लोगोफोर दायो जोङो थांगासिनो गोदान लकेसनाव थलाय सिगां एक्ट्रिसनि न'आव एक्ट्रिसनि न'आव थांगासिनो जोङो जोंहा नैबे जाबाय ओमफ्राय बै जाबाय बिरखुंगुर जोंहा मिउजिक बनायगिरि बै जों लाइन फैगासिनो बहुत मानसि गारबो गैजा नालाय नङा गारबो गैजा नालाय नङा दुखिया अननानै स्पन्सर खालामनो थ' नोंथांमोना सिगांनि भिडिअखौ नायाखैबा नायहैनो हागोन दा दैसा प्रडाक्सन लिरना नोंथांमोना थ' लोगोफोर फैगासिनो ओइलाय एक्टरबो एक्ट्रिसबो फाइनालि लोगोफोर जों एक्ट्रिसनि गामियाव मोनफैबाय माने आरोबा इसोरनि अननायाव अखा हायासै आरोना दिनै जोबोद मोजां जादों बोथोरा थान्दा थाजिमनो थ' नै आइया माथो जेसिबिसो थादेरनानै दं लामायाव र' नायलांबाय थादो लोगोफोर थ' फाइनालि लोगोफोर मोनफैहां जाबाय माने मोनसिगोन एक्ट्रिसनि न'खौ थ' जों दायो एक्ट्रिसनि न'आव थांगासिनो बेवहाय नेक्स्ट माने शुटिं जासिगोन आरोना ओमफ्राय दायो जों थांगासिनो एक्ट्रिसआ सिगाङाव थांग्रोबाय एक्टर सफैयाखै होबाय एक्टरा थाबगासिनो थ' जों मोनफैबाय लोगोफोर फाइनालि मोनफैबाय एक्ट्रिसनि न'आव नामा दा नोंथांमोना एक्ट्रिसखौ दा नुनो मोनगोन माबायदि एक्ट्रिसनि न' मोनफैबाय लोगोफोर थ' फाइनालि फैयै मोनफैमारबाय लोगोफोर बारा गोजानबो नंखायामोन थ' बेनो जाबाय एक्ट्रिसनि न' बेनो एक्ट्रिसनि कारा थ' लोगोफोर दा बेवहाय माने एक्टरा लामा आन्दायनानै दं नालाय
ओंखायनो बिसोरखौ लायनो थांफिनबाय ओमफ्राय दा बेयाव नेगासिनो एक्ट्रेसा रेडि जादों खोमा मिथिथ'ला माने बुंथ'ला जों दायो बेयाव बारिजों थाबायगासिनो दं आरोना स' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो दा स्टे टिउन स' लोगोफोर आंनि लोगोखौ नायनोबा नै र' हेल' दस्त हेल' दस्त हरना दै नैबे जाबाय आंनि लोगो कैसा लगा मेरा मजाक फाइनालि सफैबाय नै आन्दायनायफोरा इसोरमोन एक्टर ओमफ्राय भिडिअग्राफार ना भिडिअग्राफार जोंना थ' लोगोफोर जोंना माने शुटिंआथ' बेयाव जागासिनो मानसि दङ जाबाय एक्ट्रेसखौ नायदों खोमा थ' लोगोफोर बेयाव नै शुटिं जागासिनो सोलिगासिनो माने एक्ट्रेसनि एन्ट्रि नामा थ' आंना माने भिडिअआ एसे बोरैबा जादों माने फननि प्रब्लेम जादों ओंखायनो भइसखौ डाबिं खालामनांगौ जाबाय लोगोफोर अन्नानै निमाहा होगोन थ' लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ माने आं बारा शर्टफोरखौबो देखायजोबनो हानाय नङा मानो होनोबा नोंथांमोना मिथिखागौ थ' नै लोगोफोर जोंहा आबै बुरियाबो नायनो फैदों शुटिंआ माबायदि जायो थ' लोगोफोर नोंथांमोनाबो नायलांबाय थादो ना मा होनो स्टे टिउन एक्ट्रेसनि एन्ट्रि जाबाय खोमा नायहरबाय थादो लोगोफोर बिनिफ्रायनो थांनो माने एसे उसुबिदा जागोन खोमा थ' लोगोफोर नोंथांमोना ओइनै नायहरदो नुहुरदोंना नुहुराखै आंथ' नुहुराखै थ' लोगोफोर बै साइडआव नुनायानो जोंना एक्ट्रेसा थ' लोगोफोर गाबोन मोजाङै इन्ट्रडिउस खालामना होनोसै नोंथांमोननो थ' नोंथांमोना नायलांबाय थादो दिनै नेना थादो गाबोन एक्ट्रेसा सोर थ' एक्ट्रेसनि नामखौ गाबोन आङो रिभिल खालामसै ना मा होनो थ' नै बेवहाय माने शुटिंआ माने जाजोबाखै आरोना मा होनो शर्टखौ मोनाखै नै खैजिमाबो हरजाबाय बेसेराफोर खस्थ' खालामदों जोबोद खस्थ' खालामदों थ' लोगोफोर नोंथांमोना सापर्ट खालाम बेसेबां हायो मानो होनबा बर'फोराबो जौगानांगौ ना मा होनो आंखौबो सापर्ट खालाम थ' लोगोफोर आंना भिउसफोरा बारा फैया दे ओमफ्राय साबसक्राइबाराबो एसे खम ओमफ्राय बिदि बारा सापर्ट खालामनायबो गैया नालाय लोगोफोर शेयार खालामबाल'सो थ' लोगोफोर नोंथांमोना आंखौ अननानै सापर्ट खालाम गोदान लोगोफोर मोनदों नै दाउ फिसा फिसा नै किउट किउटथार थ' लोगोफोर बेवहाय नै शुटिं सोलिगासिनो एक्ट्रेसनि शुटिं सोलिगासिनो बेवहाय नै मानसिफोर दङ नायदों डिएन्स ओमफ्राय दा बेयाव शुटिं जागासिनो आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो नामा फै नै एक्टरफोरा ओइ बेटाफोर नामा ओइ माबाखौ बोखोब्रा गिन्दिखौ औ उदैखौ देखाय नामा औ थ' दायो फिफानि रल खोमा फिफानि रल जागोन दायो ओइलाय जोंना गेन्द्रा जानो फिफाया बेबो माने एक्टिङाव मा होनगोन बेबायदि भिडिअ गाफेरनाया दिनैसो फार्स्ट टाइम जानांगौ स' नायलांबाय थादो लोगोफोर जोबोद इन्ट्रेस्ट जागोन नै डायलगफोरखौ खोनासं थ' लोगोफोर एक्टरफोरखौ नायनानैथ' सोरलाब सोरथाबसो नुबाय आं मानो होनबा दासिमबो ओंखाम मोनजायाखै बिथांमोना माने जोबोद खस्थ' खालामगासिनो दहायनिफ्रायनो दायो बेलासिनि 2टा जाबाय थ' लोगो बेखौथ' खारसिगोन बायदिसो नुबाय आङो नै बिफाखौ नुहुरबायना खारसिगोनसो दां खारमारदों माथो साला बेयाव आर्टिस्ट दङ ओमफ्राय सापर्ट खालामनो थाखाय फैदों आदार होबा फैगोन ना थ' लोगोफोर बेयाव सापर्ट खालामनो थाखाय फैदों नै गासिबो बेवहाय माने नेगासिनो शुटिं जाबावगोन खोमा आं दायो नै बेनाव सोंनोसै थ' नोंथाङा माबायदि मोनदों एक्टिं खालामनानै मोजां मोनदों गोदान आर्टिस्ट खौनो मोनदों एबारसो फार्स्ट टाइम ना एबारसो फार्स्ट टाइम गोजोननाय मोनदों आरो गोजोननाय मोनदों माने दा फार्स्ट टाइम ना औ फुल भिडिअ ओंखारबा नायदो नोंथांमोना माबायदि जादों एक्टिङा औ नायखागोन आंबो
लोगोफोर फाइनालि जोंना सुरा दिननि थाखाय जोब्बाय थ' जों दायो थांसिगोन मा लान्च जाहैसिगोन जों दायो ओमफ्राय दिनैनि थाखाय जोबथ'बाय आरो ना फाइनालि ओंखाम मोनजामारसिगोन बेटाफोरा ना मा होनो थ' लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै जोंना शुटिंआ जोब्बाय नामा दिनैनि थाखाय जोबथ'बाय ना दिनैनि थाखाय जोबथ'बाय लोगोफोर ओमफ्राय दा नोंथांमोना नेनानै थादों भिडिअखौ ना मा होनो बाय बाय